दुनियानि बयनिख्रुइबो बांसिन गोख्रैथिजों बिरनो हाग्रा दाउआ जाबाय पेरेग्रिन फाल्कन जाय 83.3 मिटार पर सेकेन्ड गोख्रैथिजों बिरनो हायो। नम्बर 2 गोल्डेन फेसन मुंनि दाउआ बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन समायनासिन दाउ। नम्बर 3 दाउखाया बैफोरबादि मानसिफोरखौ गोसोआव लाखियो जायफोरा गावखौ बार डिस्टार्ब खालामबाय थादों। बियो खिथेर लाफिननो थाखाय गुबुन दाउफोरखौ लिंहरो। बियो नोंखौ नागिरनानै नोंथांनि न'सिम सहैनो हागौ। नम्बर 4 बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन दाउआ जाबाय उट दाउ आरो बिनि बिदैयाबो गुबुन दाउफोरनि दावदैफोरनि रुजुनायाव देरसिनथार जायो। बिनि बिदैनि लावथाया खमसे खम 18 सेन्टिमिटारसिम जायो। आरो बेल' नङा, नोंथांनि मिन्थिनो थाखाय खिन्थाना दोनखानोदि उट दाउआ बुहुमनि मादाव मोनसेल' बेबादि दाउ जायनि मेगना बेनि खर'निफ्रायबो देरसिन। नम्बर 5 बियो जाबाय सेक्रेटारि दाउ। बे दाउनि मेकआपआ जोबोद समायना जायो आरो बेयो नेचारेल। नम्बर 6 सुटी टन बियो मासे बेबादि दाउ जाय थाथ'नाय गैयाजासे सानथाम सानब्रैसिमहालागै बिरबाय थानो हायो। नम्बर 7 सानफ्रोमबो बोसोरावनो 1000 फ्राम दाउफोरा समायना रमायना आयनानि खिरखियाव सौग्रावफ्लांनानै थैनो गोनां जायो। बिसोरो सानो जानांगौ बियो आयना नङा मिथिंगासो। नम्बर 8 माखासे दाउफोरा सिगारेट सोबखोन्दा थुख्राखौ खेबखांना बियो बेखौ गावनि बासायाव जमा खालामहैयो मानोना बेयाव मोनसे ओरैबादि मुवा थायो जाय फिसानिफ्राय फिसा भाइरासफोरखौ जोनोम जानो होआ जाउनाव दाउनि बासा आरो फिसाफोराबो गाहामै थानो हायो। नम्बर 9 हामिंबार्ड जानो हागौ बे दाउखौ बर' रावाव दाउथेब बुङो नाथाय बे दाउनि मोनसे गोमोथाव बाथ्राया जाबाय बियो माब्लाबाबो हायाव थाबायनो हाया। नम्बर 10 बेरेफोरा 1 किल'ग्राम बेरे बिदै बानायनो थाखाय खमसे खम 40 लाख फ्राम बिबारफोरनि बिदै सोबना लाबोनो गोनां जायो। नम्बर 11 निउजिलेन्ड हादराव माखासे दाउफोरा खानासो जायो। नम्बर 12 उट दाउनि दावदैखौ रुयोब्ला बियो मोननो थाखाय 4 घन्टा सम लायो। नम्बर 13 बाथ'फोरा गोबां रोखोमनि रावफोर दिहुननो हायो नाथाय बियो बैफोर रावफोरखौल' बुंनो हायो जायखौ मानसिफोरा फोरोंनाय जायो। बियो गुबुनफोरनि रावफोरखौबो नकल खालामनो हायो खालिबोल' बैफोर बाथ'फोराल' राव रायज्लायनो हायो जायखौ न'आव फिसिनाय जायो। नम्बर 14 मोनसेल' दाउआ बेबादि दं जाय उनथिंजायबो बिरनो हायो बेनो जाबाय हामिंबार्ड। नम्बर 15 फेसा दाउनियाव हाथाइफोर थाया बियो मेगनखौ ओरैबा फिदिंनो हाया बेनिखायनो बियो खर'खौसो ओरैबा फिदिङो। नम्बर 16 नोंथांमोना नैबे बाथ्राखौ मिथिना बेहुश जानो हागौदि साबस्क्राइब खालामनाया नोंथांमोननि खामानि। थेंक इउ।